बे बेलासि समाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि जेबि कालेक्सन इउटुब चेनेलाव बरायबाय। दा बे बेलासि समाव जोङो नैबे नबीनगर प्राइमारिनि सिङाव दंफैयो आरो बे नबीनगर प्राइमारिनि सिङाव थानाय 428 नं नबीनगर एलपि स्कुलाव मोनसे हाबाफारि लादों। इउपिपिएल ब्लक कसुगावनि बिथोन बायदि मोनफ्रोमबो कसुगावनि समस्थियाव थानाय मोनफ्रोमबो बुथ सेन्टार सासे बुथ एक्सपार्ट मेम्बार बिथांमोनखौ दैथायहरनाय जादों। दा बे बुथ एक्सपार्ट मेम्बार बिथांमोनहानो दिनै माखासे हाबाफारि बायदि माबायदि खायदा कौशलजों आरो माबायदि सुबिदा लानानै आरो माब्रै जोङो फैगौ बिसायख'थियाव गोरलैयै देरहानो हायो बेनि माखासे फर्मुला बा माखासे राहाफोरखौ गोरलैयैनो बानायनानै लानो थाखाय नैबे नबीनगरनि एलपि स्कुलावबो 6 नं कसुगाव समस्थिनि टिसिएलसि सार थमास नार्जारि बिथाङा दंफैयो आरो बिथाङानो सासे बुथ एक्सपार्ट मेम्बार। दा बे समाव जों बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानो। दिनै 428 नं नबीनगर एलपि स्कुल बुथ सेन्टार बेनि माखासे भटार्स बिथांमोनखौ लानानै नैबे नबीनगर प्राइमारिनि सिङाव मोनसे मेल लादों। दा बे मेलनि गेजेरजों मा सावरायखो आरो मा थांखि लाखो सारनिफ्राय जोङो एसेब्लाबो मिथिनो हास्थायो। इलेक्शना साफिनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो दोलोआ फैबाय थानाय इलेक्शनखौ लानानै साखाफारा जायो। सुद्रुग बेबायदिनो जोंहाबो इउपिपिएल दोलो हिसाबै गोजौनि बिथोन बायदियै जोङो मोनफ्रोमबो बुथआव जों माखासे हाबाफारि लादों। मोनफ्रोमबो बुथआव जोंखौ बुथ एक्सपार्ट हिसाबै दैथायहरदों। दा बिनि असिलायै जोङो फैबाय थानाय इलेक्शन जे बिटिसि इलेक्शन सेप्तेम्बराव जानो गोनां जे इलेक्शन बिनि सिगांनो जोङो प्रिपेयार जानो थाखाय साखाफारा जानो थाखाय जों माखासे हाबाफारि लानाय जादों। सुद्रुग बेबायदिनो दिनै जोङो नबीनगर एलपि स्कुलनि जे बुथ सेन्टार बे बुथ सेन्टारनि जोंनि बुथ कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोन आरो माखासे रायजो राजाफोरखौ लानानै जोङो मोनसे सावरायमेल लानाय जादों। आरो बे सावरायमेलाव जों माखासे थांखि लानाय जादों आरो बै थांखिफोरखौ जाहाथे जोङो साक्सेस खालामनो हायो, मोजाङै जाफुंसार होनो हायो, बिनि असिलायै जोङो दिनै माखासे सावरायबाय आरो सावरायनायनि गेजेरजों जोङो थांखि लाबाय जे फैबाय थानाय जे बिटिसि इलेक्शन सेप्तेम्बराव जानो गोनां बेवहाय नबीनगर एलपि स्कुलनि जे भट सेन्टार बे भट सेन्टारनिफ्राय जोङो गोबां माने भट लानानै देरहागोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। आरो जों बुंबावनो हायो थांनाय बारनि जे 2020 जे इलेक्शन बिटिसि इलेक्शन बे इलेक्शनाव जों नबीनगर जे भट सेन्टार हिसाबै जोङो गोबां भटआवनो जों देरहादों। बेवहाय मोनथाम पार्टी दङमोन, इउपिपिएल आरो बिपिएफ आरो जिएसपि होननाय। बे मोनथाम पार्टीनि गेजेराव जोङो इलेक्शन गेलेदोंमोन। दा बिनि रिजाल्ट मथेयै जों इउपिपिएल दोलो हिसाबै थांनाय बारनि इलेक्शनाव जोङो 434 मोनदों आरो बिपिएफ हिसाबै बिथांमोना मोनदों 277 भट आरो जिएसपि हिसाबै मोनदों 195। स' जोङो बेवहाय बिथांमोननि जे जिएसपि आरो बिपिएफजों ज' लोगो नांनानै माने दाजाबब्लाबो जों इउपिपिएल हिसाबै बेवहाय देरहायो। स' जों बेखौनो आसा खालामो थांनाय बाराव जे 434 मोनदों, एइबाराव जोङो नबीनगर एलपि स्कुलनिफ्राय बिनि बांसिन भट लानानै देरहागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। नैबे नबीनगर एलपि स्कुलनि भटार्स बिथांमोनहा दिनैनि बे हाबाफारियाव माबायदि गोजोननाय फोरमायदों आरो नोंथांनि खामानि मावनायाव माबायदि हेफाजाब होगोन होननानै नोंथाङा आसा खालामो जोबथारनायाव? दिनैनि जे हाबाफारि खौ लानानै बिथांमोनजों आङो सोंनाय फिननाय जों रायलायलायबाय, सावरायलायबाय। बिनि गेजेरजों बिथांमोना खुब गोजोननाय मोनदों दिनैनि हाबाफारिखौ लानानै। बिथांमोना आरो आंनि सिगाङाव प्रतिश्रुति होदों जे हाबाफारिखौ बिथांमोननो आङो दिनै होलांबाय बे हाबाफारिखौ बिथांमोना गोसो गोथारैनो मावनानै फैबाय थानाय जे बिटिसि इलेक्शन सेप्तेम्बराव जानो गोनां बे इलेक्शनाव गोख्रों भाबै बाहागो लानानै बयनिख्रुइबो बांसिन बा थांनाय बारनिख्रुइ बांसिन भट लानानै
देरहागोन होननानै बिथांमोना दिनैनि थारिखआव आंनि सिगाङाव फोरमायदों। रोजा रोजा साबायखर थाबाय सारनिसिम। दे थेंक इउ। नोंथांमोनहा बेबायदिनो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम। बेबायदिनो गासैबो रोखोमनि माखासे आपडेटफोर, माखासे गोदान गोदान माखासे फरायनायनि, माखासे बेबायदिनो राजनितिक, माखासे बेरायनाय आरो बेबायदिनो माखासे कमेडि बायदि बायदि नोंथांमोना आंनि बे जेबि कालेक्सन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। आरो बेबायदिनो नोंथांमोननि सापर्ट, नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आङो इयुनाव गोजौआव दावखोलांनो हानाय बायदि नोंथांमोना हेफाजाब खालाम। होमबा भिडिअखौ फोलावला, गोजोनथोंसै, खुलुमबाय।